हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै दोंसे शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ लिरनानै हरदों नेम नन्दन बर', डिस्ट्रिक्ट सनितपुर, भिलेज बालिजान। बिथांहाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोनाबो नायनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामबानो जाबाय। थौदो दानिया बिथांनि शायरिखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। गोबां मिनि खुसि थायोमोन आं जेब्ला नों आंजों दंमोन। गोबां मिजिं दंमोन आंहा नोंखौ लानानै बे जिउ मोनसेयाव। सिमां सुजुदोंमोन आं नोंखौ लानानै आलो गोजोन संसार जालांनायनि। नाथाय बेफोर आंनि सुजुनाय सिमांफोरखौ नों दिनै सानसेयावनो थेर बेथेर खालामलांबाय। आंनि जिउआव बानस'हायै दुखु सोहोलांबाय नों।